मेरे गोरी गुदर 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 दे Panang. Mana? Yang nanti sitor beda ya. Mana? Dersen namanya. Biar gaza deh logofor ya. Aku video banain beda, tapi video kan banain lagi sekali man gaza ye. Baik dombar zobo-zosti anggo bebta tema naik nedar naik empire kane kemun punu de tema jeng logosi empire ada angdo wa masih punya mabur punang dah. Hah? Angno tema gaya itu kok disi empire kane kemun di punak dah empire. Tema dong nanti kok di. Bini ada kali ni aja ni abang nak. Hama kemanin nane. Ham sian rang krep terbaik. Empire neng malam video banain na aja. Sure. Anggo. Banain na? Banain aja. Entah ada berapa? Kita lihat. Entah. Bayang kampus bawa ke deh. Nih. Mana dikit mana ini? Senang nagar bersih nggak tuh nggak? Mana sih mana asin kibur kagak nih man kesa. Malah ini sana kena minci mana? Enggak neng kalau bayang. Nena kalau mau dikomor ada. Lagi kayak kurang apa? Ang matay makanan sih, mana kane kamu lupa sih. Nah, sada, nah. On planang angke. Ini mun cuman kabe nanga. Mun marba kane kamu pura mun marba. Mana nama sunai di kane kamu na? Kane kamu nam gede. Udah nih. Ayo, deng fuza kada gedang ko fuza kada ne. Ayo. Igre mana gedang le man fada. Mun silo le mazai kai. Mbaba. Mun siro zono besitan. Buri bayi, ang gedang lana sih ni salah. Buri betara. Ini pun anak sana kamu jauh. Ada sebelah nih kamu ni. Ngar saya ngar sebenarnya. लोगोफोर ओमफ्राय जों Q&A भिडिअ लाबोनो होनदोंमोन ना Q&A भिडिअखौ लाबोनानै जाथ'नाय नंला आरो मानो होनबाथाय नोंथांमोना कुइसनखौ जोबोद खम सोंदों आरो ना बिदि कुइसन खम सोंबाथाय माने कुइसनखौ एसे एन्सारखौ होनो बोरैबा मोनो मानोना एसे कुइसना बुरजा जाबाथाय एन्सारखौ होगौमोन लाबोगोन सिन्था खालामनाङा जेब्ला नोंसोर कुइसनखौ बुरजा खालामगोन अब्ला लाबोगोन आरो ना मा होनो मिथा आंनाव खानायखौ मोननो नागिरना माबायदि मोनदों नोम्फा मोनदों नों नोम्फा मोनदों मालायनिखौ कपि खालामदो दैयो इयासो मालायनि माबाखौनो कपि खालामलायो सोरनि दैया नै थिदि खोमालै ना थिदि नङा नंगौ मारा दोद कपिसो इ लेट्रा गुफुर गोजाखा माने आदे मा जाखो आंनिया फिसा आरो मानोसै आंनि मोखांखौ बै फिसासिन नायनाया ओमफ्राय आंना मोखाङासो गुवारसिन आयनानो थोआ ओमफ्रायो ओरै नायबाथाय खावसे नुवा ओरै नायबाथाय खावसे नुवा माने ओमफ्राय आयना गिदिर नांगौमोन आरो बायनो हाया इमान फिसाखानो आंना मोखाङा गुवारद्राय ना ओंखायनो गिदिर नांखागो ना खानो मोखां नालाय आंलाय मानो फिसा ना मोखां इमान गुवार नो इदि खालामना आथिंजों आखाइजों हिनजाव मानसिखौ इदि खालामना होमबा ना आथिंजों आखाइजों खालामनो मोनाथ' हिनजाव मानसिखौ खुलुमनांगौसो हायोबा खुलुमनांगौ हिनजाव मानसिखौ इदि खुलुमो ना आथिं हमनानैसो खुलुमो जाम्बा दे गैलालै दंबाबो फुवाखै दैयो गैला खानायखौ मोनखौ फुंबाय होननानै एबार आरो खानायखौ हेबना होलायनांगौ जायो थेमा नायनाखाबाय खानायखौ फुनाबाय आरो खानायखौ हनांगोन ओमफ्राय हनानै हेबनांगौ जायो हेबनो रोंग्रा रोङा नायदो इखौ मारै हेबो आरो इमान गोसा खालामना दे खानाया गुजोबगोन इमान लस रज'नाय इमान गोसा खालामना दैयो आरो नाय इमान गोसा खालामना ना बारासिन खानायखौ खानबाय ने ओमफ्राय माने आंना खानायानो बिबार बारजोब्बाय दै सेस नै मारैबो जाजोब्बाय जाथिथि जाजोब्बाय नै खानायानो ओमफ्राय बिबार बारजोब्बाय नै जाथि मारैबा लेथ्रा नुयोना
मालायफोरनि गोसोमखौ माबा मालायफोरनि खानायखौ गोसोम नुबाथाय जि आराम नुयो ओमफ्राय आंना खानायानो मारैबा जाजोब्बाय आरो बिबारबो बारबाय ओमफ्राय सब जाथि जाजोब्बाय खानाय खानायानो सप्तासे बा मास मोनसे जामायमोन खोमा ओमफ्राय जिथोखौनो जि सेबायनो हाखाला नै आरो खाना थाखादो खानायखौनो खाना हादो आं मोखांबो सुबावसो ओरैनो ओंखाम जायो बे मासे बादुलि आङो नोंसोर सानगासिगोन खोमा बाजैयालाय मासे बादुलि होननानै मोखांबो सुबा खानायबो खाना होननानै खिन्थु आङो खानाय खानो बायो दै एखमबा इखौसो खानो नागिरो ओमफ्राय इयो खाना माने खानो रोङा इयो खानोबाबो माने जि गोसा गोसा खाना होयो बे खरानो साजोबलायो आंना मारै बुन्दे नायथारगोन आं इखौ रोंगोन ना रोङा नायनि दे बा नालाय नै इनि खानाय हेबनाया जादों ना जायाखै हा दङ नागिर बै नै इयो गबाय ओमफ्राय माबायालाय आरो गोसोम मोनसे दंबावो ना आं रोङोब्रा खानो आं आगोल माबाफेरबायना आङो आगोलो एक्स गार्लफ्रेन्डफोरनोबो हेबनाय मोनना आङो नोङो साननाय जादों होमबाथ' नोंखौ एक्स गार्लफ्रेन्डआनो माबा एक्स गार्लफ्रेन्डआनो फोरोंखादों माखो खानाय हेबनायखौ थोद ओरैनोसो होनदों जाम्बि एक्स गार्लफ्रेन्डआनो गैया आंना लाजिबाय हा बिदिनो हेबगोन रा नों नायबाय थालाना एखे जालाङो नोङो फार्स्टआव बिदिनो हेबखायो आं खानाया फिसा जाबाय थिंना ओइथिं रोजा जाबाय खानायानो गोलाव गुसुं मिथियाना गोलाव चल मेरे गोरी गुदर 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 ओइ जाबाय साजोब्बाय नै लोगोफोर जादोंना जायाखै नायलाय नै आं हेबफेरा दै दिनैसो फार्स्ट टाइम हेबबाय इथिंजाना फिसा जाबाय इथिंजाना एसे गिदिर जाबाय आरोना माने गाज्रि नुवाखै आरोना आं हेबनानै ओंखायनो गिदिर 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 जादों दाना हुदा नुदोब्रा नै माबा जाबाय नै गोलाव गुसुं जाबावदोसो ओमफ्राय ओरै गयदा गयदि जादों नै दे नंखाय हेबना होनायखाय गयदा गयदि जादोंब्रा जानायालाय जादोंमोन एथ' गाज्रि जायाखै होमबाबो एसे मारैबा जाबाय आरो दा जायाखै होननानै बुंबाबो रायगोन ना इयो इमान खस्थ'नि हेबना होदो जाबाबो जायाबाबो हौवानिखौ मोजां होनना बुंखानांगौब्रा ना मानो हौवाया गाज्रि मोना नङाबा नमा इमान गाजालि भिडिअखौ इमान गोलाव बनायथ'ला आरोना बिदि बेसिमावनो दोनथ'नोसै थेमाने भिडिअखौ इमान गोलाव बनायबाय थानो आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां लाइक साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बिराद स्पिड जादों माथो आंनि खोथाया